खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं दा नेवसिलांसै सना। खन्थाइखौ लिरदों रुफा दैमारि आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दा नेवसिलांसै सना। ओइ सना, मानि थाखाय नों आंखौ नेवसिलांनो सानदों? मानि थाखाय नों आंखौ नोंनि गोजान खालामनो सानदों? आं जेबो बुजिना मोनाखिसै जिउ। जेब्ला आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनना आंनि जिउनि खालामदों, नों मानो सैया खालामदों आंखौ? आंनि हमथानो हायै फाग्लि गोसोखौ नों मानो सोगाबदों? एसेबो नों मानो बुजियाखिसै सोमखोर? नोंनि गोसोआ मानो एसेबां गोरा अन्थाइ बिखा जालांखो? नों सना, एसेबो बुजियै दा खालामसै नों गावखौनो जिउ। बे जोनोमाव नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं जिउ। आंनि गोसोखौ दा सोगाबलांसै नों सना। आंनि बे बुरखायनो हायै फाग्लि गोसोखौ लानानै दा गेलेसै नों सना। नोंनि थाखाय सान हर मेगनाव मोदै लानानै नेबाय थागोन आं नोंखौनो जिउ, अराय समसिम आंनि जिउ सना। दा नेवसिलांसै आंखौ नों। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।